हाय लोगोफोर, आंनि मुङा गौतम गयारी। नोंथांमोना नायबाय दङ जिजि क्रिएशन इउटुब चेनेल। हाय लोगोफोर, आंनि बे जिजि क्रिएशन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिनबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट, बेनिखायनो दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। गोबाङानो मिथिखादों जानो हागौ आसाम पुलिसनि मोनसे 2000 पस्टनि भेकेन्सिनि मोनसे पस्ट ओंखारदों आरो बिनिनो अनलाइना मैयानिफ्राय सोलिदों। मैयायो बेलासिनि 4 बाजिनिफ्राय सोलिदों। बियो 15 जुननिफ्राय 30 जुनसिम जागोन, माने 15 दिन सम दं आरो माने अनलाइन खालामनो थाखाय। बियो मैयानिफ्राय जादों आरो अनलाइनखौ माबोरै खालामनांगौ आं बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनि। दा आंनिनो फंबाय, बेनिखाय आं बानायनो नागिरदों आरो नायलांदो। आरो जुदि खायसेया मिथियाखैब्लाथाय आंनि बे जितु भिडिअनि डिसक्रिपसन थायो नङा होमबा, बे डिसक्रिपसनाव आङो लिंक होना दोनदों। बिनि डिटेल्सै बेसेबां पस्ट, मा पस्ट दङ, बेसेबां आरो बुंखाना होनि आङो, बेयाव मिनिमाम 8 पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनांगोन। 8 पासनिफ्राय ग्रेजुवेट जानायफोरालागै। ओमफ्राय पस्टआ बेलेग बेलेग दङ। आंनि बे डिसक्रिपसननि लिंकआव थांनानै नायदो। दाना आं भिडिअखौ जागायदिनोसै। आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामो, जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला एबा नोंथाङा दिनैसिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला आंनि बे चेनेलखौ नैबे गोजा कालारनि साबस्क्राइब बटनाव थुनानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव ओंखारनाय नैबे बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनिसिम सहैबाय थायो। दानिया भिडिअखौ जागायनोसै। बेफोरो गासिबो डिटेल्स दं, मा पस्ट, बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो बेसेबां सेलारिफोरा, बेफोरखौ आङो दा फोरमायथ'ला, मानो होनबाथाय भिडिअ गोलाव जागोन। बेनिखायनो आं डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थुनानै गासै डिटेल्सै नायनो हागोन। दाना आं एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ एसे दिन्थिनोसै। नैबेयावबो डाइरेक्टलि जितु आसाम केरियार लिंकखौ सार्च खालामनानै, जितु वेबसाइट, बेखौ सार्च खालामनानैबो एडभार्टाइजखौ डाउनलड खालामना लानो हागोन। आरो नोंसोरनि गोसो आंनि डाइरेक्टलि मोननो लुगैदोंबा आंनिनो जितु डिसक्रिपसननि लिंकआव थुनानैबो डाइरेक्टलि मोनखागोन। बेनिखायनो आं दा एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ नायदो। नैबेयाव एप्लाइ अनलाइन। नैबेयाव थारमाने नैबेयाव मबाइल नाम्बार आरो नैबेयाव व्हाट इज 1+6 बेसेबां जायो बेखौ इन्टार खालामनानैसो नट बि खालामनांगौ। फार्स्टआवनो बेयाव होदों भेरिफाइ इउर मबाइल नाम्बार। जायखिजाया मबाइल नाम्बारखौ भेरिफाइ खालामग्रोनांगौ फार्स्टआवनो। बेनिखायनो आङो मबाइल नाम्बारखौ भेरिफाइ खालामना लाग्रोनोसै। 78 7 8 9 6 8 5 6 2 बेयाव नाम्बारखौ थुबाय। बिनि उनाव व्हाट इज 1+6 बेसे जायो 7। बिनि उनाव सेन्ड अटिपि। मबाइलाव मोनसे नैबे नाम्बाराव मोनसे अटिपि थांगोन, बेखौ बेयाव सेन्ड खालामना होनांगौ। आंनि मबाइलाव फैबाय। आदसा सेभेन 8 9 6 8 5 6 6 2 नाम्बाराथ' जादो। आंनाव फैथ'वाखैनो, माने अटिपिआ फैथ'वाखै दाबो। Seven 8 9 6 8 5 मासि गोबाव जाखोब्रा, मानो फैयाखै?
बेक खालामफिनदों आङो र' खेबसे थुफिनबावनि 7896856622 11 2 plus 9 11 send OTP yes एबार फैबाय आइया तारमाने आंनि इनबक्सनि मेसेजआ फुल जादों बेखायनो मेसेजआ बेयाव नुजायाखै आङो र' जास्ट वाइट नेटआ एसे स्ल' जादोंमोन बेनिखायनो एसे गोबाव जादों फैनायाव 846752 बेखौ साबमिट होदो बेखौ साबमिट होबाथाय गुबुन मोनसे पेजाव थांगोन बेयाव डिटेल्स होनांगौ फार्स्टआवनो कास्ट बिदों जोंना एसटिपि जागोन माने प्लेन एरिया ओमफ्राय जेन्डार होदो मेल बा मेल फेमेल बा फेमेल जोंना दा इयाव आं बानायनाया मेल बेनिखायनो मेल होबाय बेयाव डेट अफ बार्थ जाहैबाय 1999 04 नैबेयो 24 20 बोसोर 1 month educational qualification बेयाव जेरैहाय दहाय होनखादोंमोन पस्टआ गुबुन गुबुन बेयाव ग्रेजुवेट इन आर्टस ग्रेजुवेट इन कमार्स बेफोरो आलादा आलादा गावबा गाव ग्रेजुवेट इन साइन्स ग्रेजुवेट इन आदार इन डिसिप्लिन जायखिजाया माने एनि जायखिजाया ग्रेजुवेट जाबानो जागोन आरो बेफोरो HS पास 10+2 बेनिफ्राय बेयाव मा मिनिमाम क्लास 8 पास माने 8 पास बानो जागोन आरो बेनिखायनो आं बियो 10 पासल' जोंहानि बाबुआ बेनिखायनो आङो मिनिमाम क्लास 8 पासनि गोनां होबाय बेनिफ्राय बेयाव 8 पासनिखौ जुदि सेलेक्ट खालामब्ला बेयाव जों जेबो होननाङा बेयावबो जेबो नांला ओमफ्राय नैयाव फैदो you are eligible post will appear below once you select the above given field आदसा गोजौनिसोमोन नैबेयाव द एलिजिबल पस्ट नोङो मायाव बानायगोन नोंनि जायखिजायाव आदसा सरि ओरैसो बेयाव मिनिमाम क्लास 8 जायखिजाया 8 पासनि एलिजिबोला माने पिअनाव आरो सुकिदारावल' इसोर मोननैयावल' आरो बिदि सोंदों बेयाव बेनिखायनो दा बेयाव सेलेक्ट इउर प्रेफारेन्स माने अपसन होदों फार्स्ट सेकेन्ड जायखिजाया बेयाव फार्स्टआव सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय आं नैथियाव सेलेक्ट खालामगोन बेयाव सेकेन्डआव खालामगोन ओमफ्राय अफिस पिअनाव आरो सुकिदार मोननैयाव आं सेलेक्ट बानायबाय बिनि उनाव गाहायाव नैयाव मा होनदों ग नेक्स्ट बेयाव थुनांगोन ग नेक्स्टआव थुखांनायनि उनाव बेयाव नामखौ होनांगोन केन्डिडेटनि नेम नैबेयाव केन्डिडेटनि नेम फार्स्ट नेम ब्रिजियाम BRI ब्रिजियाम मिडिल नेम दंबा मिडिल नेम हो गैयाबा गैया लास्ट नेमा जाहैबाय गयारि GAYARY गयारि ओमफ्राय फादार नेम हो फादार नेमा जाहैबाय मन्टु MANTU मन्टु गयारि GAYARY गयारि स्पेस होनानैसै दै बिनि बेयाव इमेल ID होनांगौ आरो जायखिजाया बेयाव आंनिनो गुबुन मोनसे इमेल ID खौ होनोसै आङो GG क्रिएसन बे आंनि इउटुबनि चेनेलनि मुं दै GG क्रिएसन्स @gmail.com बेखौ होबाय बिनि उनाव रिलिजना जाहैबाय जोंना मा हिन्दु नेसनेलिटियाथ' इन्डियानोखा प्रेजेन्ट एड्रेस भिलेज हाथिनापुर गावबागावनि एड्रेसखौ हो बिनि उनाव पस्ट अफिसा साउदुरबिटा
डिस्ट्रिक्टआ जाहैबाय जोंना बाक्सा गावबागाव डिस्ट्रिक्टखौ हो ओमफ्राय पुलिस स्टेसन बे जाबाय जोंना सालबारि पिन नाम्बार 781318 बेनिफ्राय बेयाव होदों प्लिज क्लिक द बटन इफ प्रेजेन्ट correspondence address are same जुदि नैबेयाव होनाय एड्रेसफोरा गासिबो एखेबाथाय बेयाव क्लिकल' खालामनांगौ होमबानो नैबेयाव सेम खालायगोन बिनि उनाव go next ओमफ्राय नैबेयाव फैबाय दा मा upload your passport size photo नायाव होदों size of passport photo 50 KB to 450 KB जायखिजाया 50 KB निफ्राय 450 KB नि गेजेराव नांगोन ओमफ्राय n सिगनेचारा जाहैबाय 20 KB निफ्राय 100 KB लागै नांगोन माने 20 KB निफ्राय 100 KB लागै ओमफ्राय साइज अफ अल आदार डकुमेन्ट शुड बी बिटुइन थारमाने जिखुनु जोंनि डकुमेन्ट्स होगोन ना होमबा आपल'ड बेखौ 100 KB निफ्राय 450 KB लागै नांगोन स' आङो बानायना दोनखानाय दङ बेनिखायनो दा बेयाव मा बिदों पासपर्ट बेयाव थुनानै फट'नि साइजखौ फट' बानायना दोननायखौ नागिरदो ब्रि नैबेनो फट' आपल'ड जाबाय बेनि उनाव सिगनेचारखौ आं बानायना दोनखादों नैबेयो ब्रि सिगनेचार बिनि उनाव आपल'ड SLC एडमिट कार्ड बेनि एडमिट कार्डखौबो आङो खालामना दोनखादों बखैदांखो ब्रि एडमिट कार्डखौबो होबाय बेनि उनाव बेयो आपल'ड ग्रेजुवेट फार्स्ट सार्टिफिकेट जायखिजाया ग्रेजुवेट नङा ग्रेजुवेट जायखिजाया नोंनि पास जानायनि सार्टिफिकेट मेट्रिक पास जानायनि सार्टिफिकेट ब्रि नैबे सार्टिफिकेटखौ होबाय बेयाव माबा सार्टिफिकेट होबानो जाबाय जितु स्कुल बायदियाव नङा होमबा बेखौ मा होनो बेखौ जितु सार्टिफिकेट लिभिं सार्टिफिकेटखौ होबानो जाबाय बेयाव ब्रि बेयाव कास्ट सार्टिफिकेट बिदों बिनि उनाव go next प्रिभिउ थांनानै जुदि माबा मोनसे भुल जाबाय बायदि मोनदोंबा go प्रिभिउ खालामना बे प्रिभिउस खालामनाबो होनो हागोन थांफिननानै माने ओमफ्राय जेबो गोरोन्थि जायाखैब्लाथाय go next अब्लाना फैदि मोनसे एप्लिकेसन ओंखारगोन बेयाव नायना लादो माबा मोनसे गोरोन्थिफोर जादों नामा नेमा जाहैबाय ब्रिजियाम गयारि फादार नेमा मन्टु गयारि डेट अफ बार्थआ जाहैबाय 1999-04-24 एजआ 20 years 1 month जेन्डारा मेल कास्टा STP रिलिजना हिन्दु नेसनेलिटिया इन्डिया मबाइल नाम्बारा जाहैबाय नैबे इमेल आइडि बियो आदसा न' बियो नैफोराव न' गासिबो नायदो प्लेस गासिबो थिग थाक अब्ला बेखौ जों मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामदों बेयाव नुजाखागोन बिनि उनाव गासिबो थिग थाकबाथाय फाइनाल साबमिट होदो बिनि उनाव आर इउ सियर टु साबमिट माने थारैनो साबमिट खालाममारगोन ना होनना सोङो बिनि उनाव येस साबमिट होदो बुजायनायाव एसे आंना दद' मद' जादों मानो होनबाथाय आं भिडिअ बानायबाङा बेनिखायनो दद' मद' जादों गोरोन्थिफोर जादों अननानै निमाहा हो स' बिनि उनाव फाइनाल साबमिट होखांनायनि उनाव नैबे नोंनि जितु एप्लिकेसन बेखौनो प्रिन्ट आउट खालामनानै लानांगोन बे एप्लिकेसनखौ नैबे गाहायाव प्रिन्टनि मोनसे अपसन ओंखारो दाना आंनाव मोनसे प्रब्लेम आंनाव प्रिन्टार मेसिन गैया आं न'आवसो बानायो बेनिखायनो आं बेखौ प्रिन्ट खालामथ'ला आं बेखौ Ctrl S बुनानै सेभ खालामनानै दोनथ'नोसै Ctrl S बुबाय बेनिफ्राय बेखौ मा नाम सेभ खालामगोन जेरै ब्रिजियाम एप्लिकेसन मायाव दोनगोन डेस्कटपआव बिनि उनाव
सेभ अपसनाव थुदो होमब्लानो बे सेभ जाबाय बिनि उनाव बेखौ नायदो दंना गैया बेखौ राइट खालामनानै ओपन गुगल क्रोमआव नायदो नैबेनो बिनि उनाव अबेबा दखान बा मोनसे थांनानै आरो जुदि दंखायोब्लाथ' प्रिन्ट अपसन फैखायोआनो प्रिन्ट अपसनाव थुनानै प्रिन्ट खालामनानै लादो नैबेयाव प्रिन्ट अपसनाव थुनानै प्रिन्ट खालामना लानो हागोन जेबो गोसा नङा मबाइलावबो बानायनानै लानो हायो मबाइलाव बानायनोबाथाय कम्पिउटारफोराव नोंनि जिथु डकुमेन्टस फट' सिगनेचार बेखौ साइजखौ खालामनानै मबाइलाव खालामनो हायो आजादिनो जेबो गोसा नङा आरो बेयाव प्रिन्ट खालामबानो बेयो प्रिन्ट जालांगोन अट'मेटिकलि स' भिडिअखौ नायनानै बुजिबाय होननानै आं गोसोआव मिजिंथिबाय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज खेबसे लाइक खालाम आरो लोगोफोरनिसिम शेयार खालाम दिनैनि थाखाय एसेनोसै दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय